Teh, aku je.
लोगोफोर दायो जों ओंखाम जाहैनो नागिरबाय माने आलासिफोरखौ साइड मोनसे ओंखाम जाहोनो नागिरदों आरोना बेनिफ्राय बिदाय लाना थांसिगोन फैगासिनो माखासेयाबो माखासेया थांगासिनो माने जानानै थांसै आरो जोंना होखावदों जाखावदों बसा मा लोंखो दै जाखावगासिनो दङ नै हौवा गोदाननि न'खराव हौवा गोदान लागोआव हिनजाव गोदान लागोआ बाजैसो माथो लोगोफोर जोङो दायो न'आव थांफिननो नागिरबाय बयबो रेडि जाबाय नै ओरैबो गासिबो रेडि जाजोब्बाय थांफिनसिगोन दायो न'आव मोनाहैखासिगोन जोङो जेखिजाया मोजाङै मोजां जानानै थांबाय दायो न'आव थांसै जोङो